हेलो लोगोफोर, दिनै आरो आं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअआवहाय जोङो सावरायलायगोन जाहैबाय जे हाई ब्लाड प्रेसार। दिनैहाय जों बयनियावबो जोङो बांसिनानो सुबुंनियावहाय जोङो हाई ब्लाड प्रेसारखौ जोङो नुनो मोनो। बेनिखायनो आं दिनैहाय बे हाई ब्लाड प्रेसारनि सोमोन्दै नोंथांमोननिसिम मोनसे भिडिअ लानानै फैबाय। आसा खालामो बे भिडिअआ नोंथांमोननि थाखाय मोनसे हेफाजाब जागोन। दिनैहाय हाई ब्लाड प्रेसारखौहाय जोङो माबोरै जोङो न'आव थागासिनो एबा जोङो माबोरैहाय जोङो माखासे जोंनि बे मिथिंगायाव मोननाय माखासे बिफां बिलाइ एबा फिथाइ सामथाइनि गेजेरजों जोङो सोखानो हायो, बेनि सोमोन्दै जोङो बे भिडिअआवहाय जोङो सावरायलायगोन। हाई ब्लाड प्रेसारावहाय नुजानाय माखासे सिनफोरखौ आङो नोंथांमोननो खोन्थानि। जेब्ला नोंथांमोननियाव बे सिनफोरा नुजायो अब्ला नोंथांमोना साननो हागोन दि नोंनियावहाय हाई ब्लाड प्रेसार जाबाय होननानैहाय। से नाम्बारावहाय खर'आ साबाय थायो एबा सम सम खर' साबाय थायोब्ला नोंथाङा हाई ब्लाड प्रेसार जाबाय होननानैहाय नोंथाङा साननो हागोन। आरो नोंनि हां लानाया एसे गुसुं जायो एबा हां सरथे सरथे मोननाय। आरो 3 नाम्बारावहाय आगसिनि फाफ्लियाव सायो आरो बिखायाबो सायो। दानिया फैदो जोङो रायज्लायसिगोन बे हाई ब्लाड प्रेसारखौ जोङो न'आव थागासिनो एबा माखासे मिथिंगायाव मोननाय माखासे जि मुवाफोरजोंहाय जोङो माबोरै जोङो सोखानानै जोङो लानो हायो। 1 नाम्बाराव जोङो रायज्लायगोन। 1 नाम्बारावहाय जि नोंथांमोना जे हाइजें, बे हाइजेंखौहाय बिदै खालामनानैहाय एबा बे हाइजेंनिफ्राय बिदै बख'नानै नोंथांमोना आधा काप सप्तासे नोंथांमोना लोंबाय थानो नांगोन। अब्ला नोंथांमोननि हाई ब्लाड प्रेसारा नोंथांमोननिया कन्ट्रलाव फैगोन। बिनि उनाव नोंथांमोना सप्तासे सानफ्रोमबो आधा काप लोंखांनायनि उनावहाय नोंथांमोना बे हाइजेंनि बिदैखौ आरोबाव नोंथांमोना सप्तासेयाव खननै, देवबार आरो बुधबार नोंथांमोना बे सानखौ थि खालामनानै ला, सप्तासेयाव खननै आरो नोंथांमोना लोंबाय थानांगोन। 2 नाम्बारावहाय नोंथांमोना मुथासे जे सजना बिलाइनि सुप बानायनानै सानसेयावहाय खननै थि सम लानानै नोंथांमोना लोंनो हागोन। जि सजना बिलाइ बेखौ नोंथांमोना सुप बानाय। सुपखौ माबोरै बानायनो होनब्ला नोंथांमोना बेखौहाय दैयावहाय रुनानैहाय दोनब्लानो जाबाय। अब्लानो बिनिफ्राय बिदै ओंखारगोन एबा रस ओंखारगोन। बेखौहाय बे दैखौहाय नोंथांमोना लोंबाय थाब्लानो जाबाय सानसेयावहाय खननै। आरो 3 नाम्बाराव नोंथांमोना खालामनो हागोन जि अदासि फिसा बेखौहाय सिख्रेबनानैहाय गिलाससे दैयावहाय हरसे सोमनानै दोननांगौ। आरो फुङाव नोंथांमोना जेबो जायालासिनो उदै खालि नोंथांमोना बेखौहाय लोंनो नांगोन। अदासिखौथ' बयबो मिथिखायो, बेखौहाय ओंख्रिबो जायो। नोंथांमोना बेखौहाय खालामनायब्लानो जाबाय, जेन' नोंथांमोना हाई ब्लाड प्रेसारनिफ्राय रैखाथि मोननो हायो। आरो 4 नाम्बाराव नोंथांमोना खालामनो हाबावगोन जि सामब्राम गुफुरखौहाय नोंथांमोना जि बेरे मोदै एबा बेरेनि बिदैयावहाय 40 सानसो सोमनानैहाय नोंथांमोना बे सामब्राम गुफुरखौहाय उदै खालियावहाय नोंथांमोना सानफ्रोमबो गरनैसोहाय नोंथांमोना जानो हागोन। अब्ला नोंथांमोननि जि हाई ब्लाड प्रेसार बेयो कन्ट्रलावहाय फैगोन। आरो 5 नाम्बारावहाय नोंथांमोना खालामनो हागोन 250 ग्रामसो हाइजें आरो 250 ग्रामसो सामब्राम गुफुरखौहाय नोंथांमोना फिसा फिसा हाफ्लेनानैहाय नोंथांमोना 1 केजि गुरजों नोंथांमोना बे गुरखौ एबा मेथाइजोंहाय नोंथांमोना संनांगौ। बेनि उनावहाय बेखौहाय गथा खालामनानै दोननानै नोंथांमोना बेखौहाय 21 सानसो नोंथांमोना ओरैनो दोन। बेनि उनावसो नोंथांमोना बेखौहाय सामससे नोंथांमोना बेखौहाय खेबनै उदै खालि नोंथांमोना जेबो जायालासेनो बेखौहाय नोंथांमोना जानांगौ। जुदि नोंथांमोननियावहाय हाई ब्लाड प्रेसार दङब्ला नोंथांमोना गोजौआव मख'नाय माखासे फाहामनायनि राहाफोरखौ नोंथांमोना लानो हागोन। नोंथांमोननियावहाय जाय बुस्थुफ्रा दङ एबा जाय बुस्थुफोरखौ नोंथांमोना गोरलैयैनो मोननो हायो, बे बुस्थुखौ नोंथांमोना नागिरनानैहाय नोंथांमोना न'आवनो बानायनानैहाय बाहायनो हागोन। एसेनोसै लोगोफोर, दिनैनि भिडिअखौहाय आङो बेयावनो दोनथ'नाय जाबाय। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो। आरो नोंथांमोना सानोब्ला जि बे फाहामनायनि राहाफोरखौ नोंथांमोननि जि लोगोफोरनोबो नोंथांमोना मिथिहोनो सानोब्ला अन्नानै बे भिडिअखौहाय शेयार खालामब्लानो जाबाय। थेंक इउ फर वाचिं।